नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबाय आरो दा गुवाहाटियाव थाङाखै जानला मोनला थाङाखै आं किसुमान खामानि थाबासो थाङो नालाय ओमफ्राय माजों थांसै आलासिबो दंखायो आलासि दं हाबगोन बेनिफ्राय आंहा किसुमान खामानि दं बेनिखायनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर डाइरेक्ट गुवाहाटि बास मोनो इमान नेबाय आरो गैया ओमफ्राय दा बेटारि गारि गंसे दङ नबस्टिसिम थांनोसै माने बेटारि गारियावनो बेनिफ्राय थांसै आरो गुवाहाटिसिम क्लिनिक का मूड ऑफ है क्योंकि हम लोग जा रहे हैं नो बाबा थाङा मामा थाब फैगोन जों मेथाइ बुरजा लाबोगोन साना दे बल मैगं लादों मैगं गाबबाय जसिना टाइम पास बा खालामबाय साना थाना जानानै टाइम पास खालामगासिनो दं बासाव गाखोनानै एटायावसो बासानो सानजौफुनि एटा थांगौ सारिथा जाखागोन आं गुवाहाटि थांगौ माने न'आवबो माने चटना फुङावबो थाब सिखारनो बानानै फुंनि गारियाव थाङासै 10:30 डाइरेक्ट गुवाहाटि गारि मोनो होननानै नै दाबो बेकारसो मोनफैबाय लोगोफोर एटानि बासासो फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा फैयै 4टा जाबाय आरोना आब'मोन फैगासिनो दं लांनो मादां दं ओंखारबाय थाथ'नोसै दसे ओमफ्राय थांसै लोगो मोनबाय फेमिलि थांसै दा मादै लाहानाव हाबग्रोनो नागिरदों बे मादै लाहानि न' फैबाय थानो हाया नालाय दसे हाबजोब्बाय एबार थांलायनोसै आब' लाहानाव बिराद बेंबाय गानस्लायनोसै जों दा थांगासिनो दं आब'मोननाव रानियाव बिराद मोजां बिथिं लकेसनफोरा दिपर बिल मोनबाय लोगोफोर दिपर बिल मोनफैबाय बे गोदान केरेनो लुनाय आरोना बिसिनाव आगोल गभर्नमेन्ट टाउनावसोमोन बिल्डिं दंमोन ओमफ्राय दा बेयाव थाथ'दों बेखौ फानफिनगोनसो आरोना मर ब्लगत दे बर'नि क কিবা এটা বড়দি কিবা এটা ক বাংলালাই হুংলালাই হাগলে গুনলাই এনেকে নহয় কিবা সাবস্ক্রাইব কৰি দে শেয়ার কৰি দে এনেকে কৰেচোন বড় লগত ওছে দেখো কি কম কেনে আইগা হইতো বড় এখানে বড় না জানে বড় रोङाखैलै सरि गाइस सफैबाय ओमफ्राय दा गासिबो फेमिलिया सा लोंनो नागिरदों आरोना जिरायना लोंजोबदों दाव बेदर संदो दाव बेदर बॉयल तो मेरा कुकिंग ड्यूटी हो गया है अभी क्या करेगा नसीब भी ऐसा हो गया है बे दिनै जोंनो संना जाहोगोन आरोना जोङो बेरायनोसै ओमफ्राय बे रेडि खालामनो नागिरदों मा संगोन मिन्थिला जेबो गैलालै एमपि जायखिजाया दा संगोन बियो रान्दिनि बायदेव जागोन ओमफ्राय दा जों जाफैगोन बाय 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 दि बाय बाय কি দিছ ইয়াত ইয়াত আছে স্কচ বান্ধাকবি গাজৰ আৰু এইটো কি কয় বিন নহয় উৰহি আৰু এফালে চিকেন বইল কৰিছে বইল একদম আমি বইলে খাং দেই আমি বইল খাওঁ মানুহ বেছি মছলা মছলি নাখায় বইল খালে কিন্তু বগা হ'ব নাজানো বগা হৈছে তো হোৱাৰ পিছত টেষ্ট কৰি চাব লাগিব এবাৰ কি হয় মজা মাৰগोन তাৰমানে তিনি खांसबाय गांसलायबाय ओमफ्राय दिनै रान्दिनियाथ' बुकुल बर'आसो संदों आब'नि फिसाज्ला ओमफ्राय जों दा जानोसै आरोना आब' बानायनोसै गोथाव जादों
ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै मानो होनबा बिराद मेंबाय रेस्ट लानोसै आरोना गाबोन बानायलायगोन आं नेक्स्ट भिडिअ नेना थादो लोगोफोर बाय बाय